बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनानै देखायदों 60टा समष्टि बानायनानै देखायदों मेडिकेल कलेज बानायथों ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायथों दिनै इलेक्सनखौ थिग मथे फाथिथों रन्जु दैमारिखौ बख'थों दा दिनैहाय जा सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जाबाय थादों बेवहायथ' बिराद निरिह मानसिखौ दिनै बुथारगासिनो दं साख्रि बाख्रि होनाय खोथा दंमोन बिथांमोना दाबो होनो हायाखै जनकमोनखौ बुथारबाय नङा होमबा झारबारिनि आरो पर्बजरानि सासे बिथांमोननो जास्टिस दाबो होनो हायाखै जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटि सिमावथ' जेबो दावराव जायाखै बे समाव दावराव दावसि खालामग्रा एनडिपिआनो खालामदों बेवहायनो बर' सृष्टि जादों मा जादों गावजों गाव दागा हांगामाबो जालायदों मानसि बुथारनाय जादों बेथ' बे हाग्रामानि दिनाव जानाय नङा बे रन्जित बसुमतारी बिथाङा बेसलेस खोथाखौ बुंबाय थायो बिटिआर एकर्डखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै बिथां लाजिनांगौसो दिनै इउथ्सफोरखौ थगायनायानो बिथांमोननि खामानि फरायसाफोरखौ थगायनाया बिथांमोननि खामानि दिनै रायजो राजाफोरखौ थगायनायानो बिथांमोननि मोनसे प्रायर एजेन्डा होननानै दिनै जों बुंनो हायो दिनै बे फेरेंगा रन्जित बसुमतारी बिथाङा बेसलेस खोथाखौ बुंबाय थायो जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटि सिमावथ' जेबो दावराव जायाखै बे समाव दावराव दावसि खालामग्रा एनडिपिआनो खालामदों बा सोमावसारग्रा आफादफ्रा खालामदों दा बेवहायनो बर' सृष्टि जादों मा जादों गावजों गाव दागा हांगामाबो जालायदों मानसि बुथारनाय जादों बेथ' बे हाग्रामानि दिनाव जानाय नङा बे हाग्रामा सासे सरकारि मानसि जानानै खुंथायखौ मोजां पिस लाबोनो थाखायसो खामानि मावबाय थादों आरो एनडिपिखौबो रायलायहोबाय थानो बिराद नाजाबाय थानाय जादों दा बेवहाय बिथाङा बिदि बेसलेस बाथ्राखौ बुंनो नाङा दा दिनैहाय जा सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जाबाय थादों बेवहायथ' बिराद निरिह मानसिखौ दिनै बुथारगासिनो दं जनकमोनखौ बुथारबाय नङा होमबा झारबारिनि आरो पर्बजरानि सासे बिथांमोननो जास्टिस दाबो होनो हायाखै आरो झारबारियाव बन लायनो थांग्राफोरखौ बुथारबाय बिथांमोननोबो जास्टिस होनो हायाखै साख्रि बाख्रि होनाय खोथा दंमोन बिथांमोना दाबो होनो हायाखै दिनै बिटिआर एकर्डखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै बिथां लाजिनांगौसो दा सोरबा मोनसे सरकारखौ सालायबाय दावराव दावसि खालामगोन बे मोनसे जुक्ति जानो हायो नामा गतिके दिनैहाय फेरेंगा मोनहा मानाव गेदेर बिथांमोनहा दिनै बेबादि बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथांमोना मावनानै देखायथों दिनै बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसन खालामनानै देखायथों 60टा समष्टि बानायनानै देखायथों मेडिकेल कलेज बानायथों ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायथों दिनै इलेक्सनखौ थिग मथे फाथिथों रन्जु दैमारिखौ बख'थों बेबादि खामानिखौ माव बिथांमोना गावसिनि खामानिखौ मावनो नागारै मालायखौसो दिनै समाल'सना खालामबाय थायोब्ला बिथांमोननोबो बुजिबाय बिथांमोना सासे अजयग राजनितिक नेता बिथांमोना रायजोफोरनो मालाबाबो जास्टिस होनो हानाय नङा रायजोफोरखौ थगायनायानो बिथांमोननि खामानि दिनै इउथ्सफोरखौ थगायनायानो बिथांमोननि खामानि फरायसाफोरखौ थगायनाया बिथांमोननि खामानि दिनै रायजो राजाफोरखौ थगायनायानो बिथांमोननि मोनसे प्रायर एजेन्डा होननानै दिनै जों बुंनो हायो